20k view नांगौ होनदोंमोन आङो खिन्थु हरसेनि गेजेरावनो जासिगोन आं हरसेनि गेजेरावनो 20k view फैगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन आरोना नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामदों बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनो सानो आङो Good morning, welcome back to the channel. This is your Gopi vlog and Reimaluni room dongfैयो आं दायो ओमफ्राय रैमालुआ न'निफ्राय जुदा जाबायखौनो होनजासिगोन आरोना दायो रुम थादों नालाय एक्चुअली इखौ रुमबो होननाय नङा दा बिमानि लानि न'सो आरोना इयो ओमफ्राय दायो रावबो थाया नालाय दा रैमालुआ कलेज थांनोबो गोजान जायो नालाय दा रुमाव थाफैथ'दों आरोना ओमफ्राय आंबो दंफैयो दा हारसिं थानो गिदिं होननायखाय आंबो दंफैयोमोन आरोना ओमफ्राय इनि रुमाव दिनै मा हालोद जाना दं नायनोसै फ्रिजआवनो जेबो गैयानो खालि गोजानि जेबो गैया थान्दा सान्दाबो रैमालुआ लाबोना दोनफैबानो लोंजोबो ओंखायनो जेबो थाया ओमफ्राय जोङो सारायखौ जानबाय आरोना बेदरखौ संनो स्टार्ट खालामसै जोङो बेदराबो आं बेदरखौ नुवाखै आलुखौल'सो नुबाय ओमफ्राय बेदराबो आदसा नै बेदरा न'निफ्राय हरदोंमोन आरोना नै बयलार बेदर ओमफ्राय जों दायो संनोसै थावखौबो होबाय पेहेले मांख बाद में आलु पेहेले मांख नङा पेहेले आलुसो पेहेले आलु नङा रुदबनांगोन इखौ फार्स्टआव एसे एफ्रामखानायखा दायो जोङो बेदरखौ एवजेनबाय आरोना नै रैमालु एसे एवबाय दं आलुखौथ' बयलारखौथ' होखाबाय डाइरेक्ट ओमफ्राय डाइरेक्ट गोरानथ' मोनगोन ना दै होनाथ' मोनगोन दै होनाथ' मोनगोन आरो नोंथांमोना रैमालुनि रुमखौबो देखायना होनि आरोना खनसे नै बेनो आरोना रुमा नै दायो न'खौ गोदान बनायगोन आरोना इयो दा जास्ट थाथ'नो थाखाय बिदि बनायना दोनदों ओमफ्राय लेटिंखौथ' एसे बरिया बनायना दोनदों आरोना नै ओमफ्राय दायो रुमखौबो नायनोसै सिङाव हाबनानै आक्रमन बेनो जाबाय जों उन्दुग्राया माने रैमालु उन्दुग्राया आरोना नै बेनो ओमफ्राय नैखिजाबो रुम मोनसे दंबावो बे बिसिनाया गिदिर आरोना ओमफ्राय जों इयाव उन्दुवाखैसै ओमफ्राय रुमा लेथ्रा जाना दं नै पुरा लेथ्रा मानसिनि रुम होनबाथाय बिदिनोसै आरो ओंख्रियाथ' मोनां जाबाय आरोना ओमफ्राय रैमालु बुंबाय दं गोथाव जानाय नङा होननानै जुदि संनो रोङा नों मानो संनांगौ आं संगौमोन ना नै मानसि गैया दं ओमफ्राय गोथाव जायाबा आं खनसेबाबो देगोन आं गारबादों देगोन आं बेखौ नायनो लाखा बुरजा दंखायो हमलाबायनानै देनांगोन पाबजिनि बायदि नायनाय ओंख्रिखौ नायलाय बोरैबा दैखौ होजोब्बाय ओमफ्राय दहायना फार्स्ट स्टार्टिङाव पियास आरो बानलु एवदोंमोन नायो खामफ्लेजोबदों आरोना नै गोसोम नुदोंना एसे एनै ओंख्रिया मोननो बारा गोबाव नांला आरोना मोनथारसिगोन मोनजाथारसिगोन आरोना ओमफ्राय गोथाव नंगोना नङा बिराद टेनसन जादों बिसोर दासो गोथाव जागोन बायदि नुदों गोथाव जागोन बायसा नुबायना गोथाव जाबाथ' बिराद मोजांलै बेदरा लस जाजोबगोन आंथ' बेदर जाखाया आलुखौल'सो जागोन आलुखौबो थुख्लेजोबना मोनसे दरसे दरनै दोनबानो जाबाय बेदरखौ जाजोबगोन आलुखौ आं जाजोबगोन आं बेदर जाया बेदर बिराद खम जायो आं आलासि जानो लेंहरबाथाय बेदर जायाबाबो न जुदि आंखौ जायो सानदोंबा न'खराव सोंहरबानो जाबाय आरोना जोंहानि आइ बाबामोनाव सोंहरबानो जाबाय आं जाया जायाथ' बुंथाराखै आङो जायो आरोना ओमफ्राय बिराद खम आरोना बेदर जानाया आंनिया सोर खम जायो जानाया बाट बहुत खम जायो आङो दरसे बा दरनै जागोन इनिफ्राय बारा नाङा आङोथ' बेदरखौ खम जायो नालाय ओमफ्राय बेदरखौ आं दा जागोन जायाबो जादों आरोना बेनिखायनो आंनि थाखाय एक्सट्रायै दावदै एवदों आरोना नै बिराद बरिया एवो आं दावदैखौबो हटेलनिफ्रायसो आयु संख्रिबो होबा बिसोर संख्रि माबा जायाखै ओंखामखौ खुरबाय आरोना नै दिनैनि ओंखामा बिराद बरिया जादों आरोना मैयानि बायदि गेफे जायाखै ओमफ्राय मैयानिमोन नामा थान्दा बेखौ रैमालु जासिगोन ओमफ्राय गुदुंखौ आं जानोसै औ बेसेथो गारबाय थानो ओमफ्राय दानि दावदै एवनायानो होखाया आं एसेबो होखाया ये मेरा है इस थानाय माने थ' जानोसै दायो माबायदि जादों टेस्टफोराबो नोंसोरनो जालाबायनानै खोथालाबायनोसै ओमफ्राय आंनि थाखाय एक्सट्रा आलुखौ बोरै हायना दोननोलै एसेल' बेदर जाया बेदरनि ओंख्रि जागोन ना जाया नानि रोसि जागोन रैमालु एक्सट्रा जाना नायलाय माबायदि जादों टेस्टआ आंथ' जाबाय थानायखौ बारा भिडिअ लाबाय थाखाया जास्ट खोन्थानि आरोना बोरै जादों गोथावबा गोथाव नङाबा नङा आरोना गोथाव जाया सानदोंमोन आं गोथाव जादों खिन्थु आं दावदै एवनाया गोथाव जायाखै माने संख्रिबो गैया पियासबो गैया जेबो गैया ओरैनो अकल एवनानै जादों ओंखामखौ जाखांबाय दायो थोरसि सुनायनि पाल फैलायबाय आरोना दायो रैमालुआ सुबाय दं आरोना आंखौ नायनि आंनि हेल्प नांगौ जादों दां
मेरा कुछ हेल्प चाहिए भैया नै गिजा सुबाय दं लेडिस बायसा नुदोंना गाइस समायखादोंना रैमालुखौ नै बरियान सुबाय दं सुनोथ' बारा गैखाया मैया हराव सुना दोनखादोंमोन जास्ट साराय थोरसि बेल'खा आरोना दिनै जि जादों जोङो दिनै थोरसि गंनै ओमफ्राय बेफोरखौ साराय खोबनाय मानाय माबाना दोनजोब्बाय आरोना एम जाय जों बादि बिदि संना जादों खोन्थाहरबानो जाबाय सोर सोर रुमाव थानानै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय जाय बयसफोरा बिदि संना जायो आरोना गार्लसफोरखौथ' बुंथ'वा जों बायदि जाय बयसफोरा थायो रुमाव ओमफ्राय जाय बिदि संना जायो खोन्थाहरबानो जाबाय आरोना 20K भिउ नांगौ होन्दोंमोन आङो खिन्थु हरसेनि गेजेरावनो जासिगोन आं दे हरसेनि गेजेरावनो 20K भिउ फैगोन होनना माब्लाबाबो सानाखैमोन आरोना नोंथांमोना ओरैबायदि सापर्ट खालामदों बिनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच होनो सानो आङो मैयानि भिडिअ गोबाङानो सापर्ट खालामदों आरो बयबो कमेन्ट लिरना बुंहरदों जे फेसखौ खोन्थाय ओमफ्राय नेक्स्ट पार्टखौ थाबैनो लाबो बिदि बुंबाय दं आरोना ओमफ्राय फेसखौ खोन्थायनोथ' आं मैयानो मोनसे आपडेट होखादों नङा होमबा भिडिअनि गेजेराव मोनसे आपडेट बायदिबो होखादोंमोन आं जेब्ला 50K जागोन अब्लासो फेसखौ खोन्थायगोन बुंदोंमोन ओमफ्राय गोबाङानो फेसखौ नायनो लुगैथारबाय होन्दों आरोना थ' नोंथांमोना जुदि नायनो लुगैथारदों 50K कमप्लिट खालामना होबानो जाबाय थाबैनो आङो टारगेट मोनसे लादों आंना 50K बासो खोन्थायगोन होननानै ओमफ्राय दा खोन्थायनायनि जेबो टारगेट गैथ'आ आरोना आंना बाइक स्केनाय पार्ट 2खौ थाबैनो लाबो होनबाय दं आरोना स' थाबैनो लाबोगोन आङो जेबो सिन्था खालामनाङा एकदम फैगोन पार्ट 2आवबो धामाकायै जानानै फैगोन नोंथांमोनाल' सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना गाइस थ' दिनै बिसिनोसै आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन